लागाय बेखौ Ôi, 가초 답해, 가오그랑 기도 가초 답해. हिन्जाव माहारिखौ मान होनो सोलों मानोना नोंबो हिन्जावनिफ्राय जोनोम मोनदों आयै आमि नों जेबो जायासै फिसा साबायखर फिसाफोर आंनि फिसाखौ रैखा खालामनायनि थाखाय बिदि आखाइ खबजोबनो नाङा मादै जोंसो नोंसोर बादिनिफ्राय खुलुमनानै बोरखौ लानांगौ जाहाथे बेफोरबादि गाज्रि सुबुंफोरखौ फोजोबस्रांनो हायो बोर होदो मादै जै जाथों फिसा थेंक्स ब्र नांलाया दे ओमफ्राय नोंनाव जेरावबो जखम जायासै ना इसिग्राब बारा जेबो जालायासै बाय द वे ब्रादारा अबेनि नोंखौथ' बे जायगायाव नुफेराखैमोन आङो आं धेमाजि सिमेन्ट सापरिनि क'क्राझार नुफेरैखाय बेरायफैदोंमोन आं ओमफ्राय मादैमोनालाय बबेनि जों सेरफांगुरि सियालमारिनि बेवहाय जोङो बिमा फिसा फिसालानाव फैदोंमोन फिसाज्लानाव फैदों मानि बुजियासै आङो आदाया हिन्जावजों टाउनाव थायो मोनसे साख्रि फिसा मावो बुजिबाय दे फिसाज्लाया बिमाखौ गारनानै टाउनाव बिसिजों थाफैबाय अ बिदिसो आरो दे बिब्दिब्ला जों थांदिनि थ' थांसै थाथ'दो फिसाफोर थेंक्स बड अफ इउ ब्रथलाय आयै नों थांग्रोदो दे मानोबामोन नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लांनो हागोन ना आंनो मानो होनो हाया जानो लादो 712 598979 बाय आच्छा बे नोंखौ नायखोना आंखौ नायखोब्रा जानोलै कनफिउससो जालायलांबाय आं नों बिनि मबाइल नाम्बारखौ गोसोआव थादों नामा आंनाव थायाखै अ ना नोंनावसो गोसोआव थाबाय नामाब्रा आया सोर जाखो बिसोरलाय
बेबादि बिसोरखौ मानो थिखोना लांलाबायखो? इसिबां गोमोनांगौ गैया दे। उनाव मिन्थिगोन। एनिवेज ब्र'नि नामा मा नाम? आं रोदोम। आं जांगिला। लोगो मोनफिनगोन दे। दे बाय।